Hello everyone, welcome back my another blog. लोगोफोर आङो गोबां दिननि उनाव दिनै भिडिअ बानायनाय जादों दे। ओरैबायदि माने आङो बिराद दिन जाखाबाय भिडिअ बानायैया थ' खारना जाहैबाय सम मोना आरो प्लास बे साननैसो आङो बेबायदिनो एकदम फोथाराव नांनानै थानाय जादोंना मास मोनसे बेबायदि जाफ्रामबाय आरो थ' ओरै गेजेराव दैबाना थांबाय बेवहायबो आरो वाइट खालामनो गोनां जालायबाय थ' बेबायदिनो दिनफोराहाय बारलांगासिनो दङ आरो माइफोरखौ बेबायदि गायजोबनो हायाखै दिनैसिमबो थ' बिनि थाखायनो लोगोफोर आङो गोबां बिजि थानायलाय बिनि थाखाय भिडिअ बेबायदि आङो बानायनाय जायाखैमोन आरोना थ' जेराव हक आङो दिनै गोदान मोनसे बेबायदिनो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय थ' लोगोफोर जोङो बयबो मिथिखागौ बे साननैसोआवहाय गोबांथार बेबायदि जोङो ट्रेन्ड जानायखौ नुनो मोनदों थ' जों बयबो मिथिखागौ आजिखालि माने बिराद अनलाइन ना थ' ओरैबायदि ट्रेडिं खालि माने इजि मानि ना खामायनाय गोरलै आदबजोंनो थ' बेबायदि जोङो दिनै जोङो फैबाय थानायफोरखौ जोङो नुनो मोनदों बा सोलिनायखौ जोङो नुनो मोनगासिनो मा एप्लिकेसन थ' आङो बुंलांगासिनो दङ थ' बेबायदिनो बायदिसिना गेम ना थ' गोबां गेमफोर जोङो प्रम'सन बेबायदि इउटिउबाव प्रम'सन खालामनायखौ जोङो नुबाय थानो मोनदों बेबायदि गेमफोरजोंहाय बेबायदि रां खामायनाय आरो सोरनाबा लस जानायखौ जोङो नुनो मोनदों निस्सय दिनै बिनि सायावनो फंनैसो डिसकास खालामगोन लोगोफोर थ' आवगोलावबो बेबायदिनो माने एप्लिकेसन फैदोंमोन जेरै CCPR मोनथाय आं बेखौ बांद्राय मोजाङै मिथिला जायखिजाया CCPR होननानै मिथियो आरोना थ' बेबायदि मोनसे एप्लिकेसन फैदोंमोन थ' जोङो बेवहायबो बेबायदिनो आर्निंनि मोनसे जोङो माने डिप'जिट खालामनांगौ ना थ' बिनि उनावहाय जोङो मोनसे गेम गेलेयोब्लानो बेवहाय माने फैसाया बेबायदि फैबाय थागोन आरोना थ' दैलि टु दैलि जोङो माने बेबायदि ब'नासफोर जोङो मोनबाय थागोन थ' थिग बेबायदिनो दिनैबो जोङो दा नैबे YBY थ' जोङो बेबायदि ट्रेन्ड जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों खायफाया जानो हागौ सोरबाया प्रफिटखौ मोनबाय आरो सोरबाया मुलखौ दिनैसिमबो मोनाखैबो जानो हागौ आरो दिनै सोरनाबा माने प्रफिटआ जाबायबो जानो हागौ मोजाङैनो नाथाय गासैनाबो बेबायदि प्रफिटआ जोङो जाजोबनायखौ दिनै जों नुनो मोनाखै ना थ' बेबायदिनो दिनै अनलाइन मानि थ' गोरलै आदबजोंनो जोङो खामायनाया एथबां माने इजि नंखाथारा बेयो थ' बिस्रा मोनसे टारगेट थायो आरो जोङो माने बेयो माने फुलफिल जानायनि उनाव जों बांसिन गाइड जानायखौ जोङो नुनो मोनो बिसोरना टारगेटआ जुदि फिलआप जायोब्ला कम्पानिया थ' जों बेखौ खारनायखौ जों नुनो मोनो ना थ' साबैसेनो होनो दिनै फार्स्ट टाइमाव दिनै सोरबाया एसे गोबाङै दोननानै बेखौ प्रफिटखौ दिन्थिबाय ना थ' दिनै उनाव आरो बेबायदिनो शेयार जानायनि उनाव दिनै जोङो एसेब्लाबो बेवहाय प्रब्लेम फैनायखौ जों नुनो मोनगोन थ' बेबायदिनो आवगोलावबो CCPRआ बेबायदि गाइड जालांदोंमोन दिनै सोर बेसेबां खामायखो बेखौ आं बुंनो हालिया सोरहाबा गोगोमैनो माने प्रफिट जाबायबो जानो हागौ ना थ' नैबे YBY आवहाय थ' बेबायदि आङो दिनैसिमबो इउज खालामाखै आरो खालामनो इच्छा गैया थ' जेन हक आङो सिगाङावहाय नैबे CCPR होननायखौ आङो इउज खालामदोंमोन थ' बेवहाय माने गोबां बेबायदि गोगोम थगायजादों थ' थगायजानायनि थाखायनो थ' आं दिनै बेखौ बांद्राय माने इन्टारेस्टिं मोना ट्रेडिंबाबो सब जेरावबो गासैयावबो कन्ट्रलार थाखायोना थ' बेखौ मानसियासो इनभेस्ट खालामगासिनो बा सालायगासिनो दङ ना थ' दिनै कन्ट्रलारा सालायगासिनो गासैखौबो गेमबाबो कन्ट्रलार थागोन आरो बायदिसिना एप्लिकेसनबाबो बेवहाय कन्ट्रलार थागोन दिनै कन्ट्रलार गैयाबा बियो माब्लाबाबो जानो हाया मालिकआ बेवहाय थाखागोन सोरनोबा सासेनो होगोन आरो गुबुन फारसेथिं बेबायदिनो बिसोरो दैखांफिनगोन ना थ' जोङो बेसेबां दिनसिम थायो थ' बेखौ दिनै बुंनो हाया आरो सोर बेसेबां प्रफिट खालामखो ना गोबांफोरा गोबां बेबायदि दोनदों थ' दिनै जोङो मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो
गोबां ना लाख लाख थाखा बेवहाय इनभेस्ट खालामनानै थ' बेबायदि डेइलि बनासफोर जोङो लानायफोरखौहाय जोङो नुनो मोनदों आरो दा साननैसोआवहाय बेबायदि उइड्रल जादोंना जायाखै थ' जोङो बेखौ मिथिया थ' दिनै बेबायदिनो अनलाइन मानि ना बेबायदि एप्लिकेसनफ्रा फैसावखायो गेजेर गेजेर थ' बिनि उनावहाय टारगेटआ जेथिया गावसोरना फिलाप जागोन ना थ' बिनि उनाव बिसोरो बेबायदि दोरोदलांगोन आरो थ' बेखौ सानो जेन' लोगोफोर आङो गोबां दिननि उनाव दिनै भिडिअखौ लानानै फैनाय जादों नाथाय दा बेसेबां दिनसिम बियो थायो थ' थानायासो जादों ना थ' आङो बिदिब्ला दिनै बांद्राय माने गोलाव खालामनो सानाखै आरो गोबां दिननि उनाव दिनै आङो भिडिअ शुट खालामनाय जादों आरो बिराद फोथाराव दा साननैसो बेस्थ' थानायनि थाखाय ओरैबायदि माने गोसोम जाजोब्बाय आरो बिराद गरम ना दुब्लियाव थाबाय थाबा बिराद गरम जायो आरो माने मोखांफोराबो माने खामस्रेमनाय बायदि जाजोबदों आरो थ' जेन' हक फैबाय थानाय दिनफ्रावहाय आङो थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर जायफ्रा ना थ' सालायबाय थादों थ' इउज खालामनो हागोन जेबो बेवहाय आंहा बुंनांगौ गैया थ' आङो दिनै बेखौसो बुंनो सानदों माने बियो बेसेबां दिन लास्टिं जागोन थ' लास्टिं जायोब्लाथ' थायोब्ला मोजां आर्निंनि मोनसे लामा ना स' जोङो ट्रेडिं खालामनानैबो बेबायदि जोङो फैसाफोर खामायनो हायो मोजांनि बाथ्रा थ' दा नाथाय बियो लास्टिं जानायासो बेसेबां ना सैथो आरो बेसेबां गोबाव बियो थागोन थ' जेन' हक बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै बिनि उनावहाय आङो एसे आंनि नैबे फ्रुइट्स ना थ' फ्रुइट्सआ माने मोननाय बायदि जाबाय थ' बेखौ एसे दिन्थिगोन फांनैसो ड्रागन फ्रुइट्स दंमोन आरोना थ' नायलांनो हागोन दिन्थिलांनो मोनथारासै आरो बियो नायदो नै एकदम ओरैबायदि बिजौआव थमेन जाबोदों वा मोनबाय नै फाइनालि मोनजासिगोनलाय नै मोनफ्राम जाजोब्बाय आरोना फुरा मोनजोबसिगोन गरमाव जानांगौ गोदान बारलायबाय नैबेहाय थमेबोलायबाय बेबायदिनो बे बारबाय थासिगोन आरोना बिराद बरिया नै थमेन बेफोर मोनहांबाय नै मोनफ्राम जानांसिगोन नैफोरो मोनफ्राम जालायबाय नै बेखौ दैखांनो हानाय नङालै सिरिहां जालायदों वाव नै एकदम बिराद मोस्रोम माने एम्फौफोर बायो बेफोरबायदियाव मोस्रोम थायो आरोना स्प्रे खालामना होनांगौ मोनहांलायबाय आरो गरमाव जानो टेस्टि जासिगोन ड्रेगन फ्रुइटआ